हाग्रामाया मा इसोर नामा जे बे जे खोथाखौ बुङो बे गासिबो सैथोजोब नामा बिदि नङा हो खोथाया ओरैबादि आरोखि बे मोननै इलेक्सन दारायदोंमोन मोनसेया देबोरगाव आरो मोनसेया कुसुगाव जिहेतु आं कुसुगाव समस्तिनि आरो बियो कुसुगावहाय बियो 507टा भटआव जेनदों दा बे जेननायखौनो बियो आंनि थाखाय जेनदों नैबेबादि सानबाय थायो आरोखि थारमाने कुसुगावनि गसाइगावनि गावनि बे बिपिएफनि मानसिफ्रा बुङो नालाय देदनि थाखायनो जेनदों होननानै दा थिग बेखौनो बियो रागा जोंखांबाय थायो आरोखि जे बेनि थाखायनो आं जेनमारदों नामा होननानै ओमफ्राय दादागिरिनि कालेक्सननि खोथाया ओरैबादि आरोखि जे बिपिएफआ बै टाइमाव मोनसे जायगाखौ दादागिरि हटेल होननानै नाम दोनलायजादों गसाइगावआवहाय हो बावहाय बिसिबां मानसिफ्रा लावथि लायै लायै ड्राइभारफोरखौ बुयै बुयै बिसिबां फैसा लाखिदों हो बेखौथ' बयबो उन्दै उनला गथ'फोरनावबो सों दाबो मोनथिगोन बिसोर हो दाबो बयबो बुंजोबनो रोंगोन दाबो उन्दै उन्दैफोरनावनो सों दाबो बयबो बुंजोबनो रोंगोन आरो मोनसे खोथाया ओरैबादि प्रमद बर'आ आंखौ बे सारा दिनैसिमबो सिनाया नामबो मोनथिया आंनाव फन नाम्बारबो गैया आं दिनैसिमबो लोगोबो हमफेराखै हो आंखौ औ नंगौ आङो मानोना 15 बोसोर आं बिपिएफआव थानायखाय हो इउपिपिएलनि मानसिफ्रा आंखौ जइन जाब्लाबो आंखौ बिसाससो खालामबावामोन हो बिसाससो खालामबावामोन जे दाबो बिपिएफजोंनो लिंलां दं नामा नैबेबादि सानोमोन मोजांसो जादों आंथ' होनगोन मोजांसो जादों दिनै आंखौ क्लससिनसो बानायनानै होदों आंथ' मोजांसिनसो जादों होनगोन आरो जुदि खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुंखायो आं 15 बोसोराव आं क्लास 9 निफ्रायनो आङो बिपिएफआव आङो थादों आं जेब्ला स्कुल स्टुडेन्टमोन सासे लिडारजों कुसुगाव बयबो मिथियो बे लिडारखौ आं बे लिडारजों आं थादों ओमफ्राय आङो 15 बोसोर थादों बे 15 बोसोराव आं मेला सिन्डिकेट बिसोर सालायनाय नुदों आंनि बे दिनैनि बुंनाया बे 5%ल' जुदि नेक्स्ट टाइमाव जुदि बिदि आंगि मांगि बिदि जुदि उल्था सिदा जुदि आंखौ बिदि कालेक्सननि माबानि हेन टेननि जुदि होनबाय थायोबा खिन्थु आं श्रीरामपुराव गोदो बिपिएफनि गभर्नमेन्टआव श्रीरामपुराव सोर कालेक्सन खालामामोन सोर मानसिया खालामा हो क'क्राझारनि सोर मानसिया खालामा हो गसाइगावनि सोर मानसि बेखौबो सेस साफा खिथाजोबगोन आंखौ जुदि एबार नेक्स्ट टाइम बुङोबा खिन्थु हमथानो हानाय नङा नोंथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायखौ गासिखौबो मा होनो ओंथि गैयै होनना बुंगोन नामा ओंथि गैयैथ' ओंथि गैयै बेना मा बेनो आं इउपिपिएलआव फैनायखाय दिनै आंखौ राजनितिक भाबै बा सोरनि ब्लेम खालामनानै पाब्लिकफोरनि सायाव जेनेबा फल्स मोनसे खोथा बुंनानै माने माबा खालामनो नागिरदों आरोखि आंनि नाम थाम बदनाम खालामनो नागिरदों जे बिदिसो होननानै आरो आं मोनसे खोथा खोनासं आं बिजनेसमेन जे साननो नाङा जे बेयो नै बेबादि कालेक्सन खालामनानै गानो जोमो गारि मटर सालायो बिदि साननो नाङा आं जिनेन कम्पानिनि साब भेन्डर आं मोनथाम डिस्ट्रिक्टआव एयारटेल टावाराव आं डिजेल होग्रा मानसिसो तदन्त खालाम स्पस्ट तदन्त खालाम बिदि बुंनो नाङा आरोखि जानला मोनला बिदि सानलाबायनानै गोसोआव साननानै सोरनिबा खोथा लानानै बिदि बुंनो नाङा आरोखि जुदि आरो नेक्स्ट टाइमाव बुङोबा खिन्थु आंथ' मोनथिजोबखागौ 15 बोसोर थादों आं क्लास 9 निफ्राय थादों बिपिएफआव आं जेब्ला स्कुल स्टुडेन्टमोन उन्दैनिफ्रायनो थादों आङो बिपिएफआव दा नोंथाङा बारग' बिपिएफनि सासे गोख्रों मावथि हान्जामोन एबा औ नंगौमोन बेबायदि हिसाबै हाग्रामा महिलारिया नोंथांनि सायाव लाबाय औ बेनो सैथोआथ' बेनो दा बेबायदि बानजायबाय थानाय बाथ्राखौ गले गले बुंबाय थानायनि सायाव नोंथाङा मा बुंदों आं बेखौनो बुंबाय जे हाग्रामाया खुनु इसोर नङा बे बुंनायानो गासिबो सैथोजोब बे नङा आं होनखाबायना गसाइगावआव बे हाब्रुबिल खाथियावहाय दादागिरि हटेल होननानै नाम दोनजालायदों दादागिरि हटेल होननानै नाम दोनजालाय लावथि लायै लायै फैसा खाङोमोन ब्रा मोनसे टाइमाव लावथि लायै लायै फैसा खाङोमोन बुयै ड्राइभारफोरखौ मेलाखौ बुदों जोंबो ओंखाम जाफैयोमोन एखमबा बे लिडारजों आं फैफायोमोन जे लिडारजों आं थायो बे लिडारजों आं फैफानानै आं बाव ओंखाम जाफैनायाव आं मेला नुदों मेला ड्राइभारफोरखौ फैयै फैसा लानाय दा नोंथांजों लोगोसे माखासे मानसिफोरखौबो बिथाङा एलिगेसन होदों मा बुंदों आंथ' बिसोरखौ मिथिया नोंथांजों लोब्बा गैया आंजों लोब्बा गैया সিন্ডিকেট 30-40 লাখ বলে আপনি ডেইলি লই আছে আসলে তো কি খবর শুনক এটা কথা কম হাগ্রামা কি ঈশ্বর নাকি
ই ভগৱান নেকি তাৰ কথাতে চব সেইটো হৈ যাব হা আচলতে এনেকুৱা আৰু কি মই কথাটো ক'ম আজি স্পষ্টকৈ ক'ম তাৰমানে সি দুটা জাগাত ইলেকশ্যন লৰিছিল এটা হ'ল দেবৰগাঁও আৰু এটা হ'ল কুচুগাঁওটো মোৰ সমষ্টি দেই সি তাতে 507টা ভোটত হাৰিছে এই হাৰাটোৱে মানে বাৰ সি মানে ভাবি থাকে আৰু কি এই ডেটৰ কাৰণে হাৰিছে তো এইটো লৈ পেলাই মানে মোক পূৰা মানে কিবা এটা মানে এনেকুৱা অভিযোগ লগাই পেলাই প্ৰেছাৰাইজ কৰিব বিচাৰে কিবা বদনাম পাব্লিকৰ কিবা আনিব বিচাৰে এইটো আৰু কি আৰু দাদাগিৰি কালেকশ্যনৰ কথাটো হৈছে এনেকুৱা এই গোসাইগাঁৱত যে হাব্ৰুবিল ওচৰত এটা নাম আছে চবেই গম পায় আজিলৈকে গম পায় এজন সৰু বাচ্চাৰ যদি সোধে সিহঁতেও ক'ব পাৰিব যে তাতে দাদাগিৰি হোটেল আছিল বুলি এই দাদাগিৰি হোটেল নাম কেনেকুৱা আহিছে এইটোও চবেই গম পায় যে দাদাগিৰি তাক ৰাখিছিল এটা টাইমত BPFৰ মানুহ কোনে নাম নকওঁ এতিয়া কোনে লাঠি লৈ পেলাই খুবাই পেলাই পইচা লৈছিল এইটো চব মানুহ জানে পূৰা পিটন দি পেলাই চব মানুহ জানে যে ইয়াত তাতে দাদাগিৰি হোটেলত পইচা ৰাখিছিল আৰু এইটো মই কেনেকুৱা জানি এইটোও কওঁ মই এজন ডাঙৰ নেতা লগত থাকিছিল কুচুগাঁৱত সি কেতিয়াবা মানে মই তাৰ লগত ঘূৰি বেড়াইছিল তো তাৰ লগত থাকিছিল মই এইটো টাইমত ক'তবা যেনিবা টুচিবিলত মিটিং হয় শ্ৰীৰামপুৰত মিটিং হয় গোসাইগাঁৱত মিটিং হ'লে মানে সিহঁতে চবেই মিলি তাতে ভাত খাইছিল আৰু কি জাগাত আছিল তো তাতে ভাত খাইছিল দাদাগিৰি হোটেলত পিছফালে তাতে মই চব অ'পেন দেখিছোঁ যে ইমান ড্ৰাইভাৰবিলাকৰ হাৰাশাস্তি লাঠি লৈ পেলাই দাঙি মাৰি কিমান পইচা লৈছে BPFৰ মানুহ BPFৰ আছিল এইটোতো BPFে চলাইছিল আজি নাম নকওঁ আৰু এইটো মোৰ বন্ধুসকল মোৰ আজি এইটো অকল 5% আগন্তুক দিনত যদি মোক আৰু এনেকুৱা যদি অভিযোগ আনি থাকে তেতিয়া মই এই 95%টো মই ক'ম যে শ্ৰীৰামপুৰত কোনে চলাইছিল কোকৰাঝাৰৰ পৰা কোনে চলাইছিল কি কাণ্ড হৈছে মই চব কৈ দিম नोंथांनि सायाव जुदि बेबायदि हाग्रामा महिलारि एबा BPF हान्जानि सासे दैदेनगिरिया बेबायदि एलिगेसन होबाय थायोब्ला नोंथाङा इयुनाव मा राहा लागोन आं खाबाय बे आंनि बुंनाया दा बे 5%ल' 95%खौ आं बुङाखै आरो आं बुङा आं सुवा आरोखि आं मोजां मोना ओमफ्राय फुर्तियाव थाग्रा मानसि जाग्रा लोंग्रा मानसि ओमफ्राय फुर्तियाव थाग्रा मानसिसो दाख्लैबो आं गहपुरावसो दंमोन बेबादि आंखौ होनबाय थायोबा हाग्रामाया आं गहपुरावसोमोन बैसागु जादोंमोन आं बेबादिखौ नुनानै माने दुखु मोननानै बा रागा जोंनानै आं फैदों आरोखि ओमफ्राय जुदि नेक्स्ट टाइमाव जुदि बिदि बुंबाय थायोबा आं बै 95%खौ श्रीरामपुराव सोर खाङामोन आं बुंजोबगोन आरो बे खांग्रा मानसिफ्रा आंखौ सिनायजोबखायो खस्थ' बुंना होगोन आङो थखन मा जायो जाथों आंबो मानिया मानोना नै आंहाबो गावखौ खुद स्टेन्ड होनांगौ उफाय गैया नैबे आरोखि खोथाया नांगोना नङाबाथ' आंखौ नै नोंमारगौ होननानै सानगोन ना पाब्लिकआ बे आरोखि लागोन सियर आं आयेननि राहा लागोन बेनो आरोखि মানে হাগ্ৰামা পাগলা হৈছে নেকি এই আবুল তাবুল বকি আছে সি এই সিন্ডিকেট বিলাকতো মই বুজি নাপাওঁৱে আৰু মই পিয়'ৰ বিজনেছমেন এই সিন্ডিকেট ই কি পাগলা নেকি এইটোৰ কাৰণে মই FIR দিছোঁ তাক মই বেছি নকওঁ এইবিলাক মই মিডিয়া চিডিয়াত মই বেছি ওলাবলৈ ইচ্ছাও নাই আৰু ভালো নালাগে সেইটো কাৰণে মই এতিয়া FIR দিলোঁ বেছি নকওঁ তাক মানুহ চবেই জানে সিন্ডিকেট 15 বছৰ কোনে চলাই আনিছিলে কোনে চলাই আহিছে চব সি নিজেই জানে এই 24 ঘণ্টা আহি ইয়াত বহি থাকক না চাওক না সিন্ডিকেট কোনে চলাইছে এই BPF আৰু কংগ্ৰেছ আমলত চলি আছিল ইয়াত সিন্ডিকেট আপোনাৰ চিনা পায় নেকি প্ৰমোদ বড়ো ওচৰতো মই এবাৰো দেখা নাই ঠিক আছে মই অলপ জড়িত আছোঁ মানে চিনাকি পাৰ্টিত অলপ কাম কৰোঁ পাৰ্টিত কিন্তু এনেকুৱাতো মই কিবা পইচা লেনদেন এইবিলাক মই বুজি নাপাওঁ কি পইচা লেনদেন এইবিলাক কি কালেকশ্যন 30-40 লাখ থাকিলে না মোৰ এতিয়া ডুবাইত থাকি লয় মই ফ্লেট লৈ একদম ডাঙৰ ফ্লেট লৈ ডুবাইত থাকি লয় তো এইটো কাৰণে মই এতিয়া FIR দিছোঁ হাগ্ৰামা এতিয়া যদি মই যদি 30-40 লাখ সিন্ডিকেটত যদি মই কালেকশ্যন কৰি প্ৰমোদ বড়োক বা কাক বা দিছোঁ তাত যদি প্ৰুফ আছে মোক দেখুৱাই দিয়ক মোক এভিডেঞ্চ লাগে মই এইটো কাৰণে FIR কৰিছোঁ তাক হাগ্ৰামাৰ এগেইনষ্টত মই মই FIRটো গোসাইগাঁও থানাত দিছোঁ কেতিয়া দিছে আজি দিছোঁ